खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBODO निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। सोरांनि फोरबो दिवालीनि सानाव गुवाहाटीआव साननैनि गेजेरावनो 5 कौटि रांनि बांसिन जौ फाननो हादों। कामरुप मेट्र' एक्साइज डिपार्टमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला दिवालीनि सान 4 आरो 5 नभेम्बराव गुवाहाटीआव गासै 5 कौटि 1,32,000 रांनि जौ फाननो हादों। बेनि मादाव 4 नभेम्बराव 2 कौटि 56,70,000 आरो 5 नभेम्बराव 2 कौटि 44,62,000 रांनि जौ फाननो हादों। बेफोर गासै जौआ भारतआवनो बानायनाय फरेन लिकुइड। बेनि अनगायैबो बे बोसोरनि सोरांनि फोरबो दिवालीनि फालांगिया 10 बोसोरनि रेकर्डखौनो सिफायदों। रिपर्टनि बायदिब्ला भारतआ दिवालीयाव गासै 1.25 लाख कौटि रांनि फालांगि जादों। बे खौरांखौ फोसावदों कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्सआ। COVID-19नि थाखाय थांनाय 2 बोसोराव फालांगिरिफ्रा गोबां खहा जानानै दंमोन, नाथाय देग्लायनि दिवालीयाव दिवालीनि मुवा बेसादखौ मोजाङै मोजां फाननो हानायाव फालांगिरिफोरनि गोसोआव मोनसे गोहो फैफिनदों आरो इयुनाव मोनसे मोजां लामाखौ नुहुरफिनदों होननानै फोरमायथिदों। दिवालीनि अनगायैबो जुलिनि थाखाय गोनां जानाय मुवा बेसादफोरखौबो फाननो थाखाय फालांगिरिफ्रा थाग थियारि जाबाय होननानैबो फोरमायथियो। गासै भारतआ 1.25 लाख कौटि रांनि दिवालीनि मुवा बेसाद फाननो हानायनि मादाव 9,000 कौटि रांनि सना रुफा फाननो हादों। बेनि अनगायैबो दिल्लीयावनो 25,000 कौटि रांनि बांसिन दिवालीनि फालांगि जादों होननानैबो फोरमायथिदों। कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्सआ फोरमायथिदों दि देग्लाय दिवाली फोरबोआव हाथाय बाजाराव चाइनानि मोनबो मुवा बेसाद फाननाय जायाखै, जायनि थाखाय चाइनाया 50,000 कौटि रांनि बांसिन खहा जादों। भारतनि बायग्राफोराबो देग्लाय भारतआवनो बानायनाय मुवा बेसादफोरनि सायाव बांसिनै गोसो होदों होननानै फोरमायथियो। समाज बेरेखा खामानि मावनायनि दायाव UPPL दोलोआ UPPL सेन्ट्रेल कमिटिनि सासे नेहाथारि कनसुर आली शेख आरो सेन्ट्रेल कमिटिनि अर्गानाइजिं सेक्रेटारि महिदुल इस्लाम अदेबानि रातुल इस्लामखौ दोलोनिफ्राय होखारबाय। मख'नो गोनांदि UPPL दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनि नेहाथारि कनसुर आलीआ थांनाय 31 अक्ट'बराव फुंबिलिनि 10:30 रिंगायाव क'क्राझारनि साखाथियाव थानाय मागरमारियाव रावबो गैयै खाबु लानानै रुपा सोरखारनि न'आव हाबनानै 15 बोसोर बैसोनि रुपा सोरखारखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन आरो हिन्जावसा गथ'नि सायाव इनाय आखुबो बाहायदोंमोन, जाय जोबोद सोंखारि जाथाव। बे जाथायनि सायाव रुपा सोरखारनि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला कनसुर आलीनि हेंथायै केस होनो नाङा आरो जाथायनि सोमोन्दै रावनोबो दाखोन्था होननानै मागरमारि गामिनिनो UPPL सेन्ट्रेल कमिटिनि अर्गानाइजिं सेक्रेटारि रातुल इस्लाम आरो चन्दन मण्डलआ हुमखि होदों आरो 20,000 रां लानानै सिरि थानो थाखायबो बिथोन होदोंमोन। बेफोर गासैबो जाथायनि सायावनो रुपा सोरखारनि नखरनि सुबुङा कनसुर आलीनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायजों लोगोसे रातुल इस्लाम आरो चन्दन मण्डलनि हेंथायैबो एफआइआर होदोंमोन। क'क्राझार पुलिस थानायाव कनसुर आली, रातुल इस्लाम आरो चन्दन मण्डलनि हेंथायै एफआइआर होनाय आरो रुपा सोरखारनि नखरनिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा UPPL दोलोनिसिम अजद दैखांफैनायनि सायाव नोजोर होनानै UPPL दोलोआ क'क्राझार सिंगिमारिनि कनसुर आली शेख आरो मागरमारि गामिनि रातुल इस्लामखौ UPPL दोलोनिफ्राय होखारबाय। UPPL दोलोनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मा जाथाय जादों बेनि सोमोन्दै गासैबो मिथिजोबाब्लाबो सोंनाय फिननाय लानानै मिथिनो मोन्दोंदि जायखिजाया माबा मोनसे गाज्रि जाथाया जादोंमोन। थांनाय 29निफ्राय 31 अक्ट'बराव गवायाव जानाय अल इन्डिया काराटे चेम्पियनशिपआव देरहासार जानो हानायफोरखौ क'क्राझार जिल्ला काराटे एस'सिएशनआ क'क्राझार प्रेस क्लाबाव बरायदों। फोरमायथिनाय बायदिब्ला अल इन्डिया काराटे चेम्पियनशिप बे बादायलायनायाव भारतनि गासै मोन 23 रायजोनिफ्राय बाहागो लाहैदोंमोन। मोन 23 रायजोनि मादाव आसामाबो मोनसे आरो आसामनिफ्राय सा 23 गेलेगिरिफ्रा बाहागो लाहैदोंमोन। मोन 23नि मादाव आसामा मोन 6 मेडेल लाबोनो हादों। बेनि मादाव मोन 6 सनानि मेडेल, मोन 5 सिलभार मेडेल आरो मोन 5 ब्रन्ज मेडेल। आसामनि थाखाय मोन 6 मेडेल लाबोनो हानानै आसामसिम गोग्गानायखौ लाबोनो हानायनि अनगायैबो अल इन्डिया काराटे चेम्पियनशिपआव आसामनि हान्जाया 3थि साबसिन हान्जानि बिमुंखौबो मोननो हादों। सेयरा लिय'नि हादराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय दासिम सा 99नि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों। सेयरा लिय'नीनि राजथावनि फ्री टाउननि साखाथियाव थानाय वेलिंटन सोहोराव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया।
रिपर्टनि बायदिब्ला गंसे थाव लाबोबाय थानाय थाव टेंकिजों गंसे गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाया जाग्रोदों। गंनै गारिनि गेजेराव सौग्रावलायनायनि उनाव थाव लाबोनाय गारिनि थाव टेंकिया लिक एबा गब्लं जानायाव गोबां रायजो राजाफोरानो टेंकिनिफ्राय थाव आजावनो थाखाय थुबुर जादोंमोन आरो बेबायदिनो बे जाथाय जानाय जायगायाव गोबां होंगो दोंगो सुबुंनि बाना जानायनि थाखाय ट्राफिक जामबो जादों। बे समावनो थाव टेंकिया हरखाबै बेफ्रुदों आरो लोगो लोगोनो गोबां सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे अरा खाथि खालायाव थानाय न' बां, दखान, ट्राफिक जामाव नांथानानै थानाय गारि मटर, बाइक गासैखौबो सेवहांगार खालामलांजोबदों। बे जाथायजों दासिम सा 99 सुबुंनि जिउ खहा जानाया रोखा जाबाय आरो सा 100निबो बांसिन गोबां सुबुंफोरानो गाज्रि अरजों खामजादों। सेरा लिय'ननि हादरनि भाइस प्रेसिडेन्ट महम्मद जुल्दे जाल' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गाज्रि अरजों खामजानायफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया जागासिनो दङ आरो सोरखाराबो जेसेबां हायो एसेबां बिथांमोनखौ मदद खालामदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जिउ गोमानाय सा 99नि मादाव बांसिनानो थाव टेंकि लिक जानायनिफ्राय थाव आजावनो फैनाय सुबुंफोर आरो लामा सेर सेर गला होग्राफोर। चिरां जिल्लानि रुनिखाता बाजाराव गंसे गलायाव HP LPG गेस सिलिन्डार बेफ्रुनानै गलाया सेवहांगार जादों। हरनि 9:25 रिंगासो समाव मैदम रुनिखातानि थागिबि कपेन बसुमतारी आरो स्वर्ण बसुमतारी बिथांमोननि ओंखाम हटेल दखाना खामनानै सेवहांगार जाजोबदों। कपेन बसुमतारीया जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला हटेलाव फुंनि समाव बिथाङा साहा होयोमोन आरो उनाव ओंखाम होयोमोन। मोनानि समाव सानफ्रोमबो हटेलावनो हर थायोमोन, नाथाय जाथाय जानाय हरखालि नखराव माखासे जेंना नुजाथिनायनि थाखाय हटेलाव हर थायाखैमोन। बेयावनो बे गेस सिलिन्डार बेफ्रुनाय जाथाया जानानै थांदों। बेराफारसे बे गेस सिलिन्डार बेफ्रुनाय जाथाया माबोरै जानो मोनखो बेखौ सानस'नो हायाखै, मानोना गलानि सिङाव जि साइडआव गेस सिलिन्डारखौ दोनदोंमोन अरा बे साइडजों खामबोआखै, बेनि उल्था फारसेनिफ्रायसो अरा खामजेनदों होननानैबो फोरमायथियो कपेन बसुमतारीया। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो SDRF आरो रुनिखाता पुलिस स्टेशननि पुलिस बिफाना नुजाथिफैदों होननानैबो फोरमायथियो आरो खहा जानायनि थाखाय सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौबो फोरमायथियो कपेन बसुमतारी बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।